खुलुमबाय। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। मिरुनि रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ दिनै आसामाव फैगोन। दिनै फुंनि समाव गुवाहाटी बिरखं गाथोनाव ओंखारनायनि उनाव जागिरुदाव थांगोन मिरुनि रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ। जागिरुदनिफ्राय फैफिननायनि उनाव मोनाबिलि समाव बिथाङा गुवाहाटीयाव गोदानै लुफुंजानाय जाहाज टार्मिनेलखौ बेखेवगोन आरो अखानायै 8 नबेम्बराव बिथाङा गहपुराव थांनानै मुंख्लं कनकलता मुलुगसोलोंसालियाव अन्थाइ खाम्फा गायसनगोन। काछाराव फिन आरोबाव नंखाय डक्टरखौ हमनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला हमजानाय नंखाय डक्टरनि सिनायथिखौ शेखर आचाईक आरो बियो गोबाव समनिफ्रायनो गावखौनो सासे MBBS डक्टरनि सिनायथि होनानै गोबां बेरामिफोरखौ फाहामथाय होबोबाय थादोंमोन। पुलिसआ गोख्रों संदाननानै नायबिजिरनायनि गेजेरजों बे नंखाय डक्टरखौ बयलापुरनिफ्राय हमनो हायो आरो बिनिफ्राय नंखाय सार्टिफिकेट आरो गोबां अजद गोनां नंखाय फोरमानलाइफोरखौबो बोखांनो हायो पुलिसआ। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला काछाराव दासिम 60 बांसिन नंखाय डक्टरफोरखौ पुलिसआ संदाननानै हमनो हाबाय। जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनाले सावथुनखौ दिन्थिबाय थानाय समावनो स्रोदै गावनि मबाइलाव रेकर्ड खालामखोमानानै पुलिसजों खाजादों बिकास निवार मुंनि सासे सुबुङा। गावनि मबाइल फनाव जुबिननि रय रय बिनाले सावथुनखौ 1 घन्टा 7 मिनिटसिमहालागै रेकर्ड खालामखुमादोंमोन बिकास निवारआ। बे रेकर्ड खालामखुमानायखौ नुनायनि उनाव दायो तेजपुर पुलिसआ खाबाय बिकास निवारखौ। आयेन बेरेखायै हाग्रा ओनसोलखौ सिफायबाय थानायनि थाखाय हाग्रानि मैदेरा जाग्रा आदार नागिरनानै सुबुंफोर थाग्रा थिलियाव दावबायफैगासिनो दङ। जायनि जाहोनाव मानसि आरो मैदेरनि गेजेराव दाङाबाजि सोलिबाय थादों आरो बेनि गेजेरावनो चिरां जिल्लानि बिजनीयावबो भारत भुटान सिमानि साखाथिनि 3 नं हादानाव हाग्रानि मैदेरा जायगानि सुबुंफोरा रैखाथिनि थाखाय सोंनानै दोननाय मोब्लिब थाराव नांनानै मैदेरा जिउ खहा जायो। मख'नो गोनांदि हाग्रानि मैदेरनि उदखाराव आरो गाग्लोबनायनिफ्राय रैखा मोननो थाखाय हाग्रा सेराव रायजो जानाय सुबुंफ्रा गाव गावनि न' सेराव मोब्लिब थार सोंनानै लायो जाहाथे हाग्रानि मैदेरा हाबफैनो हाया। नाथाय बे सोंनानै दोननाय मोब्लिब थारावनो नांनानै हरनि समाव मैदेरा जिउ खहा जायो। जायगानि सुबुंफोरा मैया फुंनि समाव बोखाङो मैदेरनि गोथै सहखौ आरो बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव हाग्रा बिफाननि मावथिफ्राबो जाथाय जानाय जायगायाव सहैयो। भास्कर ज्योति महन्तआ चिफ इनफरमेशन कमिशनार मासिनिफ्राय रिजाइन होबाय। आसामनि बारग' DGP भास्कर ज्योति महन्तआ मैया स्टेट चिफ इनफरमेशन कमिशनार मासिनिफ्राय गावनि बिबानखौ एंगारो। गिबि मन्थ्रिनि होनाय बिथोन बादियै भास्कर ज्योति महन्तआ मैया रायजो बेंगिरिनि लक्ष्मण प्रसाद आचार्यनो गावनि बिबान एंगारनाय लाइजामखौ गथायो। मख'नो गोनांदि भास्कर ज्योति महन्तआ जुबिन गार्गनि सोमोनांथावै जिउ गोमानाय जाथायनि गाहाय दायनिगिरि महरै अजद होजानाय श्यामकानु महन्तनि बिदा आरो बिनि हेंथायैबो RTI दाखिल खालामनाय जादों आरो बेनि उनावनो स्टेट चिफ इनफरमेशन कमिशनार मासिखौ एंगारो श्यामकानु महन्तनि बिदा भास्कर ज्योति महन्तआ। क'क्राझाराव BPF दोलोनि मावथिखौ गाग्लोबदों। हर गेजेराव फैनानै दुथां सुबुंफोरनि हानजाया BPFनि मावथि रन्जन साहा आरो रुपम दत्तनि न'आव गाग्लोबदों। बे दुथांफोरनि हानजाया खमैबो सा 10 बलेर' गारिजों फैनानै मोननै गुबुन गुबुन जायगायाव गाग्लोबदों। खौरां मोननाय बादिब्ला गिबियाव तितागुरि भबानिपुराव BPF दोलोनि मावथि रन्जन साहानि न'खौ गाग्लोबनायजों लोगोसे जेडि र'डआव थानाय रुपम दत्तनि न'आवबो थांनानै न'खरनि सोद्रोमाफोरखौ दाबि धमखि होनायजों लोगोसे न'नि खिरखिफोरखौ बुफाय बुसि खालामनानै गालाङो। बे गाग्लोबनाय दुथां सुबुंफोरनि हानजाखौ बारग' बिटिआरनि EM अरुप कुमार दैनि सुबुंफोर होननानै अजद दैखांदों मानोना बे दुथांफोरनि गाग्लोबनाया CCTV फुटेजनि गेजेरजों रोखा रोखायै सेबखांजादों। बे जाथायखौ लानानै दायो पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय आखायाव लाबाय। सोनाब कामरुपनि बक'आव मैदेरनि गाग्लोबनायाव सानै बिसि फिसायनि जिउ खहा। बक'नि महरीपारायाव न'सिम फैबाय थानाय समावनो मोनाबिलिनि समाव हाग्रानि मैदेरजों मोगा मोगि जानानै गाग्लोबजानानै रामु बर' आरो निर्मला बर' मुंनि सानै बिसि फिसाया जायगायावनो जिउ खहा जायो। मिथिनो हानाय बादिब्ला बे जिउ खहा जानाय बिसि फिसायखौ महरीपारा खनालिपारानि होननानै सिनायथिनो हादों। बे खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया ओनसोलनाङैनो मोनसे गिखांनाय थासारि सोमजिहोनायजों लोगोसे दुखु मोननाय थासारिबो सोमजिहोदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।